सिमला गामि जौगाखां आफादा 87थि लक्ष्मी फुजा फोरबो फालिदों। नंगौ, दिनैनिफ्राय लक्ष्मी फुजा फोरबोआ जागायबाय। गोबां जायगायावनो गोबां नखरजों लोगोसे फुजा फोरबो फालिथाय आफादफ्रा इयुन समाज धोन आरो जौगानाय लाबोनो थाखाय बिमा लक्ष्मी फुजाखौ मान होनानै लक्ष्मी फुजा फोरबो फालिथाय फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बे बुब्लिया फुजा मेलानि बुब्लि आरो बोथोर सफैनाय लोगो लोगो दुर्गा फुजानिफ्राय बाथौ फुजा आरो बाथौ फुजानिफ्राय लक्ष्मी फुजा जानायखौ गुबुन गुबुन जायगाफ्राव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैनिफ्राय सिमला जौगाखां आफादनि बानजायनायाव सिमला बाजाराव 7 साननि थाखाय अदेबानि 16 खालारनिफ्राय 22 अक्ट'सिम खुंफुंजागोन 87थि साग्लोबसार श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबो फालिथाया। थि समनि गेजेरजों गोथार सम लानानै सिमला बाजाराव थानाय बिमा लक्ष्मी मन्दिराव आसामनि केबिनेट मन्त्रि अर्खाव ब्रह्मआ बिमा लक्ष्मी मन्दिरनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होफैयो, लोगोसे बिथांखौ हेफाजाब होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर'आ। মানে সিমলা বাজাৰত আজি এইটো লক্ষ্মী পূজাৰ এই পৰিৱেশটো দেখিছোঁ, খুব মানে উৎসাহেৰে চবে পালন কৰিছে। মই বাক্সা জিলাৰ ভিতৰত আজি 3টামান পূজা মণ্ডপত গ'লোঁ। লক্ষ্মী পূজাটো আমাৰ পৰিয়াল আৰু মানে পৰিয়ালৰ অৰ্থনীতি সমৃদ্ধিৰ লগত জড়িত হয় আৰু প্ৰত্যেক বছৰে এইটো পূজাটো পালন কৰা হয়। মই প্ৰত্যেক বছৰতে আহোঁ, তো ভাল লাগে। ইয়াত সব জনগোষ্ঠীৰ মানুহে একেলগে পূজা পালন কৰে। আৰু আজি যিটো চিমলা বজাৰ আজিৰ কাৰণে মই শেষ পূজা, কালি কাতি পূজা আহি আছে। কাতি পূজাৰ কাৰণে আমাৰ জিলা প্ৰশাসনৰ কৃষি বিভাগে এটা প্ৰগ্ৰাম আয়োজন কৰিছে দুপৰীয়া 2টা বা 3টাৰ ভিতৰত, তাতো মই আহিম। তো মই এইখিনিকে আহ্বান জনাম ৰাইজৰ মাজত, শান্তি আহক, সুখ আন্ত আহক, সকলোৰে জীৱনত সমৃদ্ধি আহক। আৰু লগতে লক্ষ্মী পূজা যিহেতু হাজাৰ হাজাৰ মানুহৰ আস্থাৰ এটা কেন্দ্ৰ বা আস্থাৰ বিষয় হৈ আছে, তাৰ লগত জড়িত ৰাখি পেলাই সমাজত এটা ভয়াৱহভাৱে দেখা দিয়া এটা সমস্যা, ড্ৰাগছৰ সমস্যা। এই ড্ৰাগছ নিৰ্মূলৰ অভিযানত এই লক্ষ্মী পূজাৰ পৰাই নৱপ্ৰজন্মক যদি এনেকৈ বাৰ্তা দিয়া হয় ড্ৰাগছ মুক্ত এটা সমাজ গঠন কৰাৰ, তেনে ক্ষেত্ৰত যথেষ্ট প্ৰভাৱ পৰিব সমাজত আৰু সমাজৰ কাৰণে খুব এটা উপকাৰ হ'ব। তো মই আজি যুৱ প্ৰজন্মক মানে এটা বাৰ্তাই ক'ব বিচাৰিছোঁ, পৃথিৱী পৰিৱৰ্তন হ'ল। আধুনিক পৃথিৱীত নৱপ্ৰজন্মৰ যথেষ্ট কৰণীয় দায়িত্ব আছে আৰু তেওঁলোকৰে পৃথিৱী বুলি আমি ক'ব লাগিব, কাৰণ ভৱিষ্যতত তেওঁলোকে আমাৰ পৃথিৱীখন পৰিচালনা কৰিব, ভাৰতখন পৰিচালনা কৰিব, অসম পৰিচালনা কৰিব আৰু সমাজখন পৰিচালনা কৰিব। ড্ৰাগছৰ দৰে এটা সাংঘাতিকভাৱে এটা মাৰাত্মক যি এটা বীজাণু, সেইটো লৈ পেলাই আমাৰ জীৱনৰ আয়ু কিয় কমাই ল'ব বিচাৰিছে। আৰু সমাজৰ প্ৰতি যিটো কৰণীয় দায়িত্ব, সেই দায়িত্বটো কৰি গৈ ড্ৰাগছটো নিৰ্মূল কৰি পেলাই সুস্থ সমাজ গঠন কৰাৰ ক্ষেত্ৰত যুৱ সমাজে যাতে আগবাঢ়ি আহে। মই বিশেষকৈ ছোৱালীবিলাকক মই আহ্বান জনাইছোঁ, কাৰণ আজিকালি মহিলা শক্তিৰ প্ৰভাৱ সমাজত খুব বেছি। কলেজ বা ইউনিভাৰ্চিটিত পঢ়া ছোৱালীবিলাকে যদি এই এটা আন্দোলনত নামি পৰে ড্ৰাগছমুক্ত সমাজত, মই ভাবোঁ যথেষ্ট পৰিৱৰ্তন আহিব। দুৰ্গা পূজাটো যথেষ্ট মানুহৰ সমাগম হৈছে, বিভিন্ন ধৰণৰ জাতি জনগোষ্ঠীৰ এক সমাহাৰ ঘটিছে। এতিয়া ভাৰতবৰ্ষত মানে যিটো পূজা, এই পূজাটো মানে এটা ভাৰতীয় সমাজৰে এটা মানে পৰ্ব বা ফেষ্টিভেল বুলি আমি ধৰি লৈছোঁ। এতিয়া ইয়াত কোনো ধৰ্মৰ আস্থাই কোনোবা এটা জাতি বা কোনোবা এটা ধৰ্মৰ বুলি হৈ থকা নাই। চব জনগোষ্ঠীয়ে মানে চব জনগোষ্ঠীয়ে এই পূজাটো এটা সমাজৰে পূজা, সমাজৰে আস্থাৰ পূজা, সেইটো ধৰি লৈছে। আৰু BTD অঞ্চলত আজি এই যে লক্ষ্মী পূজা, দুৰ্গা পূজা বা যিকোনো পূজা যায়, মানুহে নিৰ্ভয়ে যে পালন কৰি আছে, ইয়াত কোনো ধৰণৰ অঘটন নঘটে আৰু চব জনগোষ্ঠীৰ ৰাইজে এটা আস্থা লৈ পেলাই আগভাগ লয়, এইটো খুব এটা সুলক্ষণ। আৰু BTD অঞ্চলত সম্পূৰ্ণ শান্তিৰ বাতাবৰণ ঘূৰি অহাটো সকলোৱে কামনা কৰে। আৰু এনেকৈ যদি যায় সঁচা অৰ্থত কোনোদিন BTD অঞ্চলত
গ্ৰ'বাত জন্ম নহয় আৰু অশান্তিৰ সৃষ্টি নহয়। देग्लाय सिमला गामि जौगाखां आफादनिफ्राय 87थि श्री श्री लोक्षि बिमाखौ फुजिनाय जि हाबाफारि बा बे फालिथायाव जोङो दिनै फुंनिफ्राय माखासे जोंनि दरखं बेखेवनाय बायदि बायदिनि अनगायैबो जोङो दिनै जोंनि हांख्रायनाय लेखायै जोंनि श्री श्री बिमा लोक्षिनि मन्दिरनि जि गाहाय दरखं बेखौ बेखेवनानै होलांदों जोंनि मानगोनां मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म सारा। दा बेजों लोगोसे जोङो आरोबाव बिनि उनावनो जोंहा जोंनि बे ओनसोलनि बैसोआव देरसिन सुबुंफोरखौ मान बावनाय हाबाफारि बे दङ। बिनि अनगायैबो जोंहा गासै देग्लायो दिनैनिफ्राय अर्थात 16 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरसिम जोंहा सप्तासेनि हाबाफारिजों माखासे मानि थुनलाइयारि बादायलायनायनिफ्राय लानानै जोंहा डेन्स कम्पिटिशननिफ्राय लानानै बायदि बायदि जों हाबाफारि लादों। दा बेनि अनगायैबो जोंहा जोंनि आसामनिनो मुंदांखा बिथां मेथाइ रोजाबगिरि फुकन बर'आ जोंहा 20 अक्ट'बराव बेवहाय बाहागो लाफैगोन। लोगोसे 18 खालार खालि जोंनिनो मुंदांखा फावखुंग्रि बिथां गेमस्रि दैमारि लोगोसेनो बेजोंनो जोंहा आसामनि मुंदांखा सिंगार बिथां तरुण तन्मय बेजों लोगोसे जौगाफुनाय जोंनिनो निकिता केशब बायाता सारियालि गुवाहाटी आरो जोंनिनो उदालगुरिनि अनजालि सना बसुमतारी बेजों लोगोसे ओनसोलनि गोबां जौगाफुनाय आरो मुंदांखा बेवहाय मेथाइ रोजाबगिरि मोसागिरि बिथांमोन दङ। जोङो गासै सप्तासेयाव गासै जोङो सानबाखौनो हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि जों लानाय जादों। दा बेनि अनगायैबो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ एसे सोलोंथाइ बिथिङाव थुनलाइयारि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जोङो 20 खालार खालि जोंहा आर्ट कम्पिटिशन, कुइज कम्पिटिशन, साइन्स कम्पिटिशन एक्जिबिशन आरो बेनि अनगायैबो जोंहा बैसोगोरा सुबुं गागि लिरगिरिफोर खन्थाइगिरिफोर बिथांमोनखौ लानानै जोंहा गाबोनो मोनसे बां रावारि माल्टि लेंगुवेजनि जोंहा मोनसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि जागोन आरो बेवहाय जोङो गोबां गिदिर लिरगिरिफोरखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जों बेवहाय हांख्रायनाय जादों। दा बेनि अनगायैबो जोङो बेजों लोगोसे जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि फुजाथिलियाव जे मोनसे आब्रुथिखौ लाखिनानै जोङो जौ जुवा बायदि फेनाय मुवानिफ्राय जों जानगाराव थानो थाखाय जों माखासे बेनार पस्टार बायनाय जादों आरो अरायसमबो जों फुजाथिलिनि जिखिनि थासारि बै थासारिया मोजाङै थानो थाखाय मोजाङै जोङो जे सोलिलांनो हायो बेखौ लानानै जोङो माखासे मानि फुजा कमिटिया डिसिसन लानाय जादों। नायगिरि रायजोफोरनिसिम माबायदि खावलायगोन माबायदि आब्रुथि नायनांगौ होनना सानो? दा जोङो नायगिरि रायजोफोरखौ जों बेखौनो खावलायनो सानदों जोङो बोसोराव खेबसे बे सिमला ओनसोलाव मोनसे फुजा खालामो। थांनाय समफोराव बा बाबेनलांनाय बोसोरफोराव जोङो एसेबां बेबायदि रोखोमनि जों खालामाखैमोन। देग्लाय नाथाय जोङो एसे जेतुके ओनसोला गिदिर बे गिदिर हिसाबै जोङो बेवहाय दा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जों माखासे हाबाफारि लादों आरो बै हाबाफारिफोरखौ रायजो राजाफ्रा जेन जोंखौ हेफाजाब होफैयो आरो फैनायाव बिथांमोना जेन जौ लोङाबासिनो फैयो बा फुजा फिथिलियाव फैनानै आब्रुथि गैयै राव बाहायनाय बा आब्रुथि गैयै जि थासारि बेफोरखौ जेन बेवहाय बाहाया बेखिनिखौ जों खावलायबाय आरो जौ जुवानि सायाव जों बेखौनो बुंगोन जे जौ जुवा होनोबाथाय मोनसे आब्रुथि गैयै थासारि सोमजिनो नागिरो। माखासे मानसिया जौनि निसा लानानै माखासे मानि लामा दथा बायदियावबो बायदिसिना जाथायफोर जालाङो आरो बै जाथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनि नैबे 87थि श्री श्री लोक्षि फुजा फोरबो फालिथायाव जिखिनि जों हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियाव जे बयबो मोजाङै मोजां गावबा गावनि जिखिनि मान सन्मान बे मान सन्मानखौ लानानै बिथांमोना बाहागो लाफैयो आरो जोंनि फुजाथिलिखौ हाबना खालामफैयो। जों बेवहाय रायजोफोरनि गोसोखौ बोनो थाखाय जों मोनसे सेल्फि स्पट जों बानायदों। हयथ' बियो जोंहा गाबोनो मोनसे क्लियार थासारियाव फैगोन आरो बेनि अनगायैबो जोङो देग्लायो जोंनि जि फुजानि डेक'रेसन बा देलायनाय बेखौ जों गोबां सिन्ताधाराजों एसे गोजौ थाखोसिम खालामनाय जादों। सोरबाफोर जितु नोंथांमोननि फुजाथिलियाव फैनानै जौ जुवा बा दावराव दावसि खालामफैयो बिनि सायाव मा थांखि लादों? दा हमनानै ला बेबायदि जुदि थासारि जायोबा जों फुजा कमिटि हिसाबै जों बिथांखौ बुजायनांगोन आरो बुजायनायनि गेजेरजों जों बिथांखौ माबोरैहाय जोङो बे 7 साननि फुजाखौ जों माबोरै बारहरनो हायो बिनि सायाव कमिटिया रायलायगोन आरो डिसिसन लागोन आरो जुदि माखासे आब्रुथि गैयै जुदि रायलायनायनि गेजेरावबो जायाबा हयथ' जोंहा बेवहाय जिहेतुके जोंनि प्रखाखन लेभेलनिफ्राय रैखाथि लेभेलनिफ्राय जिखिनि पारमिसन जोंहा दङ बिथांमोनाबो निश्चय जोंनियाव बेबायदि थासारिनि थाखाय सुबिदाखौ होनाय नङा। बेनि थाखाय हयथ' जोंनो गावनो गाव जोंनि मानगोनां रायजो राजाफोर नायगिरिफोरा बेहाय गावनो गाव एसे सांग्रां जाना फैनाया गाहाम आरो गावनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय जे बयबो फुजाथिलियाव आब्रुथियै बाहागो लायो बेखिनिखौ जों फुजा कमिटि जानानै खावलायनाय जाबाय।